हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय आसा खालामो मोजां दं आंबो मोजाङै दं ओमफ्राय नै दासो ना गुरना फैदों लोगोफोरा ओमफ्राय एसे भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरो आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअखौ लोगोफोर ओइ मा थाब रायलायनाय जाथारबाय नै ओरै आइजों ओंखाम जागासिनो दं ना ओंखाम ओंख्रि गैयामोन दिनै सिं स्रु जाजोबदों ओमफ्राय न' खाथिनि बिबैनाव लायनानै जाबाय नै जादो दे ओमफ्राय ओरै जौ जाननानै गालांखादां नै ना गुरैनि सिगां दा फैनानै मावफैयो होननानै अर सुनानै होनोसै आङो दा ओमफ्राय खाथेनांगौ नै नाया सिबांबोदों लोगोफोर आं दाबो लखबाखै लखबनोसै र' आं अरखौ जरायग्रोना लानोसै सिगां ओमफ्राय सायबाय थानोसै आं नाखौ मेंबाहाय बिदिनो ओरैनो दाख्लैफोर खाथ्रि जावनानै मेंखानायखा आरो बांसिन मेंसिनबावबाय माबानानै ना गुरनानै जिं बन लांफैदों नै बन गन्द्रायाव बनानो गैला माखौ जौ मावनो माखौ ओंखाम संनोसो जाबाय नै ओरै बन गोथांखौनो सिनाखै नालाय दाबो बन गोथांखौ सिनबानो दैज्लांनियानो थोनाय नङा दैज्लां बन बुथुमाखै दाबो टाइमाबो बेलासिथारबाय लोगोफोर 4:30 जाबाय मोनानोसैबो ओंखायनो जि हाखु दाखु बानायबाय आरो आङो ओरैनो खामानि मावथावथाव भिडिअबो बानायबाय थानोसै होननानै बानायनाय जाबाय लोगोफोर फिसाजोआबो ओरै गाब्रलाबाय थायो रायलायलाबाय थायो दासो ना गुरना फैनायजों मेंनायजों ओरै खामानि मावनांनायजों जेरैबो जारला ओमफ्राय नै जि मला मलि मावदोंमोन आङो जोंबाय थादों जे अरा नै ब्लाव ब्लावनो माला दुंगोन मिथिया मामिनि ओंखाम जाखोनथ' जानां लोगोफोर ने फिसाजो लगायनाय फिसाजों जाखोन दा जाखांखानानै मानो जाफाबावनांगौ जाखो gila जोब्बाय दिनै आंनि ओंख्रिया जा गोथाव जागोन नै लोगोफोर साम' दाख्लै लायनाय बियो दाख्लै ना गुरहैनायनि दाख्लै नाखौ बुरजा मोनबोथारदोंमोन ओमफ्राय ओरै अनला सोमनानै सुनानै सर' होना दोनदों नै आङो नाखौ लखबसां ओरै बिसमिल्ला जागोन नै दिनै ना गैया एसेल' साम' बे एसेल' साम'आ दाख्लैनाबो एसेल' खामोन होनबाबो दिनै नाया एसेल' गैला नै नागिरि रथ' मोनदों नै माब्रै माथाम माब्रैनि दां नागिरि रथ'आ मा हाय गाइस नै बियो दा अनला देगासिनो दं रायजोफोर हाय फुल नुदों नै जोंना सेरुआबो आसोला ओरै देनायखौ लाफैदो नै ओरै दावबो नै मबेला गोलैगोन थलथमनो खाथियाव नै लोगोफोर अनलाया जा टेस्टि जाखागोन अनलाया ना एबार लाबोसिनदो ओरैनो फुल आइ गथ'आ दे जाबाय फ्राम साम' एवबाय नै लोगोफोर आं नाखौ एवखांबाय भिडिअ लालायबाय थायोखां बिराद हाखु दाखु जाबाय मानो होनबा एसे रिल्सबो बानायबायमोन मेंनानै फैनानै नै दे फरायदे सना नै ओरै गथ'आ लेखा फरायबाय मालाय दे फरायदे बोरो माबायदि लिरदों अहा लिरखो देलाय लिरनानै खोन्थालाय देलाय दे आखर सिना खोन्था दे सि जाबाय दे दस्राखौ लिरदो दे बे बिजिखौ मानो लिराखै बिजिखौ लिर दे बिजिखौ मानो बावनांगौ लिर ओमफ्राय रोंबायथ' आंनि फिसाजोआ रोंबाय दे बे एफखौ लिरदो एफआ लिर दे मोजां लिर दे सिन मोजां लिर रोंदोंथ' आंनि फिसाजोआ रोंदों
ओमफ्राय नै ओरै दाबो जौआनो जायाखै दासो गहांदों मोनागुलायबाय खोमसि जाजोब्बाय साम'आव दै होबाय आं लोगोफोर मोनबाय थाथोंसै दा भिडिअ खालायसां मोनबा साम'आ मोनबाय नै लोगोफोर जा गोथाव जाखाबाय साखिखांबाय आं खांनोसै गैया बे दैया रानजोब्बाथाय सोबजायाना रानथाबो ओमफ्राय नै एसे दै दोननांगौ आरो गोथाव टेस्टि जाथारबाय जेखौ जानाङा बेसो जानानै होयो कारेन्टआनो थांना होलायबाय नै खोमसि खोमलाव दाना मारै मावजाबावनांगौ मबाइलाबो चार्ज गैला एसेल'सै र' नै लोगोफोर जानो नागिरबाय अनला ओंख्रियाबो मोनखांबाय थोरसियावनो होलाजोब्बाय आङो नै मोननै मोनथाम बुस्थु बायबाय थाला होननानै अराव जायो नै जौआबो मावखांबाय जाबाय थानोसै होमबा दा ओमफ्राय नै ओरै गथ' गाबखांबाय साला खामानि रोङा मावबाय थाबाय बिफाया थिनबाय थाबाय बुजालाबायबाय दसेनो दाद्रि होजालाबायबाय जानोसै जोङो दा अनला ओंख्रिया नोगोर गोथावखा ओमफ्राय साम'आ मोननाय लोगो लोगो सोबबाय थाबाय बिमा फिसा मोनबायबो सोबबाय थाबायबो ओंखामजों जानोनो गैलायलायला नै एसेल'सै साम'आ ओमफ्राय अनला ओंख्रियाबो मोनबायबो मोननाय लोगो लोगो खुरैयाव लानानै सामस लानानै जालाबाय थाबाय बिमा फिसा साथामजों अनला ओंख्रिखौ बिफाया जायाखै आरो बिमा फिसाजों सानैजों जाबाय थाबाय नङा जाला जाय जानानै दं लाइजों गाबनायखौ देखायनायनि अयथासार गोथाव जाखानाय लोगोफोर जि गोबाव जाबाय जायैया